दिनै आब'खौ लोगो मोनदों लोगो मोननाय माने आंनो लिंहरखादों जोंहा अमर बिथांनि स्टुडिअ टंलायाव उदालगुरि दा आब'आ गान खननो रेडि जागासिनो दङ आरो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन उनावहाय लासै लासैनो आं बिथांनि खननायखौ एसे होगोन थिगानो दं आब'खौ आंनि रिकुवेस्ट खालामदों आरो आंबो मोनसे इउटुब चेनेल गोदान खुलिबाय नालाय फुंजा मुसाहारि अफिसियेल होननाय बेखौ एसे आब'खौ रिकुवेस्ट खालामदों जे रायजोफोरखौ आंनो भट होनो थाखाय एसे खावलायदो आंनिफ्राय थाबाय खावलायनाय थाबाय रायजोफोरनिसिम जे फंबाय फुंजानि माबाखौ इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों आब' आब' बुंनायखौ खोनाखाबाय दा बयबो थिगानो दङ दे रायजोफोर जोङो जागायनो थांगासिनो दं आब'नि मेथाइखौ मेथाइया जाहैबाय BKWAC नि CEM बिथांनि लिरनाय रिभलिउसनारि मेथाइ हारिनि दा एसे दिन्थिलांबाय थानोसै दा जों स्टुडिअ नै जा अमर बिथाङा जागायबाय गोजोन्थों आरो लोगोसे जोंहा एकदम मैखोम हारिमुआव नांथाबग्रा आराकुलेन बर' रङियानिफ्राय बिथाङा मोजां किबर्डिस्ट मोजां लिरिक्स मोजां टिउनार मोजां आरो नैबे नानिया जाहैबाय जोंहा आब'जोंनो फैफानाय आब'निनो जेब्लायबो थाफाग्रा आरो नै जोंहा मोनसुम फंबाय दङ दानि गोदान जेनेरेसननि मडार्न एकदम सिंगार बिथांमोननि मेथाइफ्रा बिखा बिख्लाव नाङो बयबो नोंथांमोना मोसानो मोजां मोनो खुलुमबाय रायजोफोर दा फंबायखौबो आं रिकुवेस्ट खालामबाय आंनि जानानै एसे रायजोफोरनाव मागिना होदो खुलुमबाय आं मोनसोम बर' दा बे समाव आदा फुंजानि जा माने इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलखौ गासिबो जेसेबां दङ लाख जोंनि बर' हारिनि बर' मानसिफोर जेसेबां दङ नोंथांमोना अननानै आदानि इउटुब चेनेलखौ एकदम जेसेबां हायो माने साबस्क्राइब खालामना हो गोजोन्नाय थाबाय फंबाय गोजोन्थों खोनासंनो ना सेकेन्ड लाइनखौ बेनिफ्रायनो 1 2 3 go actually 4 गिदा उनावनो खनना उनावबो मिलायना हागोन माथो गोसोनि साननाया आंनि बारा जाबाय गोसोनि हास्थायनाय आंनि बारायलांबाय antara Sadar juga akhirnya lo balik ke sana. Megonaw nanglo ang ondas na kasi kali ang lipaksi ya no benda yang lipaksi Megonaw nanglo daerah otra